आङो थांनाय माबायाव 2 माह गेप खालामदो बेनिफ्राय इयाव गुवाहाटीनिफ्राय जों फैदो बिनानावबो फैदो आंबो फैदो बेनिफ्राय सादा जाबाय थायोमोन जेरावबो थांदो इयावबो हामा आं पिन्डिगस गोलैसानि बेनिफ्राय इउटुब नायदो बिनानावदो आंदो बिनानावाबो खर' सायो ओमफ्राय आंबो इमान जायगा गिदिंदो जेरावबो गिदिंदो शिलं थांदो माबा माबि थांदो हामाखै बेनिफ्राय इयाव थांनानै इयाव फैनानै सादा जानायानो गारबाय ओमफ्राय बिनानाव खर' साबाय थायोमोन 14 बोसोराव इयाव फैनानै थाल्ला फुलदो हामगार गारदो बेनिखायनो आं आलपसनखौ धन्यबाद होदो आरो मा मरियामखौ धन्यबाद होदो इनो आंनि गाबाय आं बारा बुंनो रोङा नोङो बबेनिफ्राय फैदों आं गुवाहाटीनिफ्राय फैदो गुवाहाटीनि ओमफ्राय आरो इखौ बेमारिखौ लाना फैदो ओमफ्राय आदैखौ लाना फैदो इनि जानि बेमारिया बहा दं ओइनि दा गोदान दिनैसो फैदो बे बेमारि गोदान नोङो बेसेबां जाखो फैनाय आङो फैनाया गेजेराव 2 माह सुटि खालामबाय बेनिफ्राय इनि उनाव खेबसे फैदो इदि खेबनै जाबाय आच्छा नोङो दिनैजों खनबेसे जाखो खननै जाबाय नोंनि दा नोङो थांखु बिरि सिगारेट सोबनाया सोरमोन आंसोमोन सादा जानाय गारनो हाखायामोन गारबाय हिनजावफोराबो सादा जायो दा गारनो गारबाय मा गोदै ना गोबाबमोन थारमाने इयाव हाथाइ एम्फौ जादोंमोन इनिखाय जानायनो माने गारनो हायाखैमोन दा गारखाबाय दा हाथाइ एम्फौआ दंना गैला हाथाइ एम्फौआ दा ओरै मोनलिया गैलिया गैलिया आरो मालाबा हाथाइ एम्फौ जाबावबा नोङो सादाखौ खावलायफानायावबो जाबावगोनदां जालिया बबेनि बोलोजों नोङो बियो बे सादाखौ गारनो हाखो आलपसननि आरो मा मरियामनि आख्रिबादाव गारबाय दिनै नों गारनो हाबाय नलिबा आं एकदम बहुद खनेबारबो उपास थायोमोन रबिबारबो उपास थायोमोन पेन्टिकस गोलैसानिमोन गारनो हायामोन बाखि मोजां जादों खिन्थु बिखौ आं गारनो हायाखैमोन गासिबो मोजां जायो खिन्थु सादाखौल' गारनो हाया मिथियाथ' मानो गासिखौबो गारनो हाजोबगोन नोङो नोंनि न'खरनि बिसि फिसायखौबो गारजोबनो हागोन दा थारमाने जाबाय खोमैसेया बाखि दा आरो गथ'आ बहुद माबा गथ'आ मिया आंखौ बेयाखे बुंदो नों आंखौ इनिफ्राय लांनानै जुदि मायबा मोनसे दौबा नोंखौ एकदम बुथारखागोन होनना बुंदों आंखौ इसोरा अनबाय नोंखौ बेनिखायनो हामबायो जिसुआ नोंखौ अनबाय बेनिखायनो जों आखाइ खबना होदो बेनि बेरामा सादा गारनो हानाय दे अब्ला आङो आंनि गोबां जालांनाय काहानिफोरखौ आं दिनै इयाव खिथासिगोन आङो गोलाव जोराय जागोन होननानै आङो खिथाया सानदोंमोन नाथाय थांनाय आगष्ट मासनिफ्रायनो आंनि न'खराव गोबांथार काहानि जादों आरो मिथिस्लाबनोनो हाया लोमजानायबो गैया जेबो गैया फार्स्टआव बिदिनो आं गोबांथार डाक्टार नायबाय बोरैबा हां थोनो थैनो बायदि जायो आरो दसेनो आरो हारसिंनो मोजां जायो आरो देहायानो आंना ओमफ्राय आरो बिदिनो सानसेयावनो खैबार थांबाय डाक्टारनाव लांबाय हाया डाक्टाराबो जेबो मोना आरो अजाजों आं बिदि डाक्टारा जेबो मोनैलाय बिदिनो माबायो दसेनो मोखांफ्राबो बुजोबो आरो बे गोदोना ससेनिफ्रायल' ओरै खर'सिमल' बुयो दसेनो गनेश बायदि खाफाला जायो गं बायदिबो ओंखारगोन आरो दसेनो एकदम सानथ्र'नोनो हाया जानायानो आरो अबेखौ मा खोन्थाजेनो आरो बिदिनो मोखांफ्रा बोरैबा आथा ओंखारजोबो आरो माननाय जोनाय थानो हाया बिदिनो जायो आरो दसेबा हारसिंनो मोजां जालायबाय उन्दुनोबो हाया बिदि जाबाय दाना सानसेखालिबो बिदिनो आङो बुजोब्बाय मोदोमा दाना जोंहा बिजामादैया आंखौ दैफांजुलियाव लानानै थांबाय एसे मोजां जागोन खोमा होननानै दाना बेयाव बांसिन जाहैबाय आरो गासै मोखांफ्रा आथा ओंखारजोब्बाय हां थोदनो जुदि गावखौनो थांनानै थागोनखौनो आं साना आरो थैसिगोन बायदिनो आं मोनबाय थायो दाना बिदिनो बारा जाबाय नालाय दिखियाजुलियावहाय
बै बसुमतारिनाव लांबाय लांनानै बिदिनो बायदिसिनासो होनबाय आरो बिसोरो डाक्टारफ्रा होमबाबो आंनि बेमारखौ हमनो हायासै ओमफ्राय सेलेन होबाय दाना खावसे सिमो खावसे आरो बिदिनो बेलेग जायो होमबाबो उफाय गैया आंखौ होनबाय नों न'आव थांनो नांला भैरबखुन्दआव थांदो बिदि होननानै दाना भैरबखुन्दआव आं बिबोनांनाव आंखौहाय हरजों हर दोनलांबाय दोनलांनानै हजों आङो सप्तासे थाहैबाय दाना नबिना बायदि सानथाम गिर्जा लाबाय लानानै बुनाया एसे मोजां जाबाय आरो होमबाबो सेमजोबाखै ओमफ्राय दा इनि उननि सप्तायावहाय जों गामियाव सिस्टार रानि थांगोन आरो दाना आङो बे सिस्टार रानिनि माबाखौ आं बिराद लानो गोसो जादों दाना आंखौहाय बै भैरबखुन्दनि मानसिफ्रा आंखौ बादा होबाय नों थांनो नाङा जाबाय हाब मानो दाना आं होनो आं थांथारगोन नाङा नों थांनो नाङा नोंहा थांबा खैफोद जागोन बिदि होनबाय दा आंहा गोसोआ मानियाखै आं सान्दों आं थांगोन आं जिसुखौ लानानै आंखौ नासयग्रा सैतानजों आं जिसुखौ लाना आं दावहा नांनो थांगोन आंना गोसोआ बिदिल' आरो दाना आङो मानियासै दाना आं ब्रा ब्रायै आं फैथारबाय आरो फैनानै आङो माबाखालि फैदों देवबार दिनाव आं फैदों भैरबखुन्दआवहाय गिर्जा गखांनानै बेलासि बेलासे मोनानि ट्रेनजों फैबाय बेलासिनिजों दाना फैना अखानाय सिस्टार रानिनि प्रग्रामा जागायजेनबाय दाना मोजांसो आङो एसेबाबो आरो मिरौ जिरौबाबो मोजांसो दाना दसे जोङो बोराय बुरै नाबो हमबाय सिस्टार फैसान्दि दाना ना हमखांनानै हाखु दाखु ओंखामबो जायासै बे प्रग्रामखौनो लोगो हमनो थांबाय दाना थांनानै 1थासोआव सुथि जादों आरो ओमफ्राय दाना 1थासोआव सुथि जानानै न'आव फैबाय आं होनबाय आं दसे उन्दुनोसै होननानै दाना मोजांसो जेबो गैया आरो दाना जेब्ला दसे उन्दुयो होमबा मा जाखांखो हांआ लाख'नो हाला एकदम आइखां बायखां हां थोरनो थोरनो जाबाय ओमफ्राय आं खाथिनि मानसिखौ लिंहरनानै बुंबाय फनाव सिस्टारखौ लिंनानै लायदो आंखौ बिनो होनबाय दाना इ खाथिनियाबो लिंनानै लायनो थांबाय लायनानै थांनानै फैबा सिस्टारा फैनानै आंखौ बिफैबाय बिनानै दसेनि उनाव आङो मोजां जाबाय आरो दाना आंहाबो मानसि नालाय डाक्टाराबो बेमारखौ मोना नालाय इनि सिगाङावनो आंबो अजा नायजाबाय दाना अजा नायजाबा अजाया फार्स्टआवलाय नोंगौखौ खिथाबाय दाना उनाव होनबाय अजायाबो नागारबाय दा नाथाय नोङो ख्रिस्टान नालाय नोंखौ नारबाय बिदि होनबाय आरो सैताननि मुलि लानायखाय आंखौ नारदोंनो आरो दाना बिदि होनबाय नालाय दाना अब्लाबो मानसि नालाय आंबो बिदिनो माबा न' सक खानो होननानै थाबिस फबदोंमोन खना फादब्रै थाबिस फबबाय आरो दाना उनाव बे थाबिसानो आंखौ नासयदोंमोननो आरो नासयनानै बिनो बायदिसिना आंखौ खालामदों होननानै जोंहा सिस्टारा बुंबाय ओमफ्राय दा बिदि होननायखाय मोनायावनो बोखांबाय गासिखौबो बोखांनानै सावबाय सावनानै नै इनिफ्रायनो दा इसोरनि अननायजों आङो दा मोजां आरो ओमफ्राय दा बे मोजां जाबाय नालाय बिदिनो हाथायफ्रावबो थांनो हाबाय सानसेखालि आङो साइकेलजों हाथायाव थांनायाव गोग्लैदों आरो गोग्लैनानै इथिंनि आथिं गुदिनि हाराया बुदों आरो बुनायावहाय दाना मुलि जाबाय हामा सागाया बांसिनसो बुबाय दाना उनावहाय फिसौ आलफनसानि बिबार लांनाय दंमोन दाना बे बिबारखौ आङो आसिस दैयावहाय सोमनानै बे बिबारखौ दैखौनो बिबारजों आसिस दैजों लगायनानै नाख्लाय नाख्लाय लानायाव नै दा इसोरनि अननायजों बे आथिं सानायाबो जि जायगायाव सादोंमोन बे जायगायावहाय दा गैया ओमफ्राय आरो आथिङाबो सेमबाय आरो दा बेनो आंनि बुंनांगौआ